नायनो नायनो बिराद गोसो खामोन आरो ना काट दिया मेरा काट दिया गासैबो एक्सपिरियेन्सआ मोजां ना आरोबाव खालामनो गोसो दंना गैला सानजुनबा खालामसै हेलो एभ्रिवान खुलुमबाय वेलकम बैक टू माय चैनल तो लोगोफोर नै रेडी जाबाय दिनै थांनो थाखाय बङाइगावआव तो टीम मेम्बार्सफोरा सफैजोब्बाय सिजौनि मेन एक्टर जोंना बिजित बसुमतारी ओमफ्राय बेनि लोगो सिमां जानाया बेबो फैबाय तो बिथांमोना ड्रइं बर्ड जिरायना दङ तो जों गासिबो रेडी जाबाय तो खावसे माने जों बेलेग बेलेग गारियाव थांगोन इसोर थांग्रोगोन तो दिनैनि भिडिअआ बेनो जागोन माने दिनै जिहेतु नोंथांमोना अलरेडि मिथिखाबाय हलनि रिलिज डे माने एसे नार्भासबो जाना दं ओमफ्राय गोबां आलासिफोर फैगोन तो जेसे हागौ आं देखायनो नाजागोन दिनैनि ब्लगाव तो अन्नानै नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो ओमफ्राय आं बै दाखालि गाननाय दख'नाखौनो गानबाय माने माखौ गाना एसे माने आथुरबो जाबाय लोगोसे नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ मिया लाइभआव खोन्थाखादों जे शिबमा एकदम लोमजाना दं मानसिया ओमफ्राय दा मुलि दौनानै लांसै तो माने एसे गोसोआ बोरैबाबो जाना दं माने थांगोन थाङा गोनो गोथो अब्लाबो थांनो ओंखारबाय तो बिदिब्ला नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ नायलांबाय थादो आं जेसे हागौ देखायनो नाजागोन तो बिदिब्ला थुदो सोर सोर जिरायना दं आं देखायनोसै फार्स्टआव नोंथांमोननो खनसे हाय खालामना होदो बिथिं बङाइगाव सिजौ फाइनलि जोंना एकदम एक्टरा मेन एक्टरा मा खबर देरजोब्बाय गथ'फोरा एकदम आं दासो गथ' जाहांदों आं देराखै दासो आंना बैसोआ 12.5 बोसोर जायाखै खोमा नंगौ दे दा बङाइगाव थांगासिनो दं सापागुरि दा इउनिभार्सेल सिनेमा हलाव जोंनि सिजौ मुभिया दिनै हल फार्स्ट श' जाहैगोन तो नायनोसै मा जायो गासिबो गोदान गासिबो आर्टिस्टफोरखौ एक्चुअली आं फैनो थाखाय खावलायदोंमोन तो नायनोसै सोर सोर फैगोन सिबम जों बहा थांगासिनो सिनेमा हलाव ओमफ्राय दा नों एसे मोजां मोनबाय ना बेटा मोनबाय दे लोगोफोर दा जों हाबबाय बङाइगावनि हिमालय हटेलाव तारमाने आंनि आफा ओमफ्राय मादैमोन गुवाहाटीनिफ्राय फैदोंमोन डाइरेक्ट तो उखैखाबाय टाइमाबो 1टा जाखाबाय ओंखाम जानायनि टाइम तो जों फार्स्टआव पेट पुजा खालामग्रोबाय आं जाथ'वाखै आं माने मुभिखौ जोब्बासो जासिगोन दा एकदम उखैनाय मोनाखै आं नार्भासबो जाना दङ तो फार्स्टआव हलाव थांग्रोनोसै लोगोफोर नै ब्रह्मास्त्रनि खाथियावनो सिजौनि पस्टारखौ नुनानै बिराद गोजोननाय मोनबाय तो लोगोफोर नै जों सफैबाय इउनिभार्सेल स्टुडिअ बङाइगावनि मला आंनि उनथिं तो दा जों हलाव थांगोन तो हलाव थांनो थाखाय उनथिंजाय लामा दङ बेथिंजाय हाबलांसै ओमफ्राय माखासे आलासिफोरा सफैबायबो तो नायनोसै सोर सोर सफैदों थांसै तो लोगोफोर लिफ्टआव हाबबाय 4th floor शिबम गिलिथार जाबाय ओंखाम जाखांना फैनानै 4th floor बडि देखायनाय गोसो जाखो 4th floor थांगासिनो बेमारि जानानै केंटा मेंगा जाफिनबाय दिनै जों 4th floorआव सफैबाय ओमफ्राय नै आलासिफ्रा सफैजोब्बाय नै बिथाङा बयबो सिनायखायो सुस्मिता छेत्री दिनै फाइनलि लोगो मोनबाय बिराद मोजां मोनबाय नै आन्टिखौ नुबाय थायोना नोङो आन्टिखौ नुबाय थायोना हेलौ हाल्क मोजां मोनो नामा नोङो रियानाबो हाल्क मोजां मोनो आलासिफोरा सफैबाय लोगोफोर गासिबो सिनियर आर्टिस्टफोर नोंथांमोना गासैखौबो सिनायखायो मुंदांखा एक्टर एक्ट्रेसफोर स' आं दिनै माने आं सानो आरोना बिथांमोनखौ आं सिनायथि होनायनि माने गोनांथि गैया आरोना नोंथांमोना बयबो सिनायखागोन स' दिनै नोंथांमोना सोर सोरखौ सिनायखो आंखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो आं दिनै सिनायथिखौ होथ'ला नोंथांमोनानो नायनानै खोन्थादो बयबो सिनायखागोन सब मुंदांखा एक्टर एक्ट्रेस गोजा थ' आं फार्स्टआव बिथांमोनखौ माथो होग्रोनोसै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो ब्लगखौ नै आदा कमलानि फिसाला बिथिंबा जिया हाय गयद' हाय खबर आसो ভালে আছো थैंक यू आहार কাৰণে बैठो बैठो जिरायदो जिरायदो ओरैनोथ' मोजाङै दङ ना मोजां
Halo, Sofwibai thangna. Hai masih sofwibai जों नै नायनो सिजौ मुभिखौ फैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय जों बाजै बाहाय माबायदि फार्स्ट टाइम माबायदि बाजैखौ लोगो मोनबाय गोसोखौ जोबोद गोजोननाय लोगो मोनबाय आंनि फेभरेट बे आदाया बाजै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय आं दिनै जोंबो मोजां मोनबाय लोगोफोर फैगासिनो नायनो लोगोफोरनि लासै लासै गासैबो आलासिफोरा सफैबाय आरोना लासै लासै फैगासिनो दङ ओमफ्राय मोजांबो मोनदों गोबावनि उनाव लोगो मोननाय बायदि जादों आरोना गेट टुगेदार टाइपनि जादों मोजां मोनदों सासे सासे फैबाय थाबाय स' जों थारमाने बे गेट खाथियावनो दसे नेनानै माने बयखौबो बरायनाय बायदियानो जादों आरो थ' दसे बिथांमोनखौ बाहेराव लबियावनो जिरायनो होनोसै ओमफ्राय लासैनो थांसै 2:30निफ्राय स्टार्ट जागोन श'आ थ' ओरैनो माथो होग्रोबाय थ' नोंथांमोना सोर सोरखौ सिनायदों सिनायना सिनायाखै आंखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरसाय जोंनि सिजौनि सलजारफोरा थ' लोगोफोर आलासिफोरा गासिबो सफैजोब्बायानो माने ओमफ्राय बाहेराव जिरायनो जायगाबो गैया जाहैबाय स' जों थारमाने लासैनो थियेटार सिङावनो हाबबाय थ' सिमावबो पुरा एक्साइटेड आरो बेना लोमजानानै हामबाय आरो इयाव सफैनानै थ' नै नायदो गासैखौबो आं जेसे हागौ देखाय नाजागोन नोंथांमोननो थ' दिनै आं रावखौबो सिनाखि खालामना होआ नोंथांमोना नायदो ओमफ्राय आंखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो सोर सोरखौ नुदो बे जाबाय नोंथांमोननि टास्क दिनैनि थाखाय From Universal Cinema, we are heartily welcome all of you. Thank you. खुलुमबाय बेयाव नुजाफैनाय गासिबो आलासिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय मानोना एक्चुअली प्लेनिंआ माने शर्ट फिल्मल' जादों आं माने बिराद दिनै खुसि मानोना माने शर्ट फिल्मआवनो जोंना माने आर्टिस्टफोरा जे सिनियर हक जुनियर हक गासिबो जे टाइम होनो हादों गावसिनि टाइमफोरखौ हगारनानैबाबो दिनै नुजाफैदों सिजौ फिल्म नायनो थाखाय आरो लोगोसे आं गासिबो जोंनि सिजौ टीमखौ आं थेंक इउ बुंनांगोन मानोना दिनै बे जुदि टीमा थायामोनबा दिनै जोंनि सिजौ माने सावथुना साक्सेसबो जानाय नङामोन बिनि गेजेराव जाय जाय बे सिजौ टीमनि मेम्बारफोर दं आं खावलायो बिसोर फैनो थाखाय आरो जोंना डाइरेक्टर बिथांमोना दाबो सफैयाखै बिथांमोना फैगासिनो आरो लोगोसे जोंनि गेजेराव सानैसो मानसि नुजाफैनो हायाखै जेरै जयन्त नार्जारि आदा आरो जेएसएस खेरखातारि आदा बिथांमोना नुजाफैनो हायाखै जोंनि गेजेराव रायजोफोर आंनिफ्राय रिक्वेस्ट थाबाय प्लिज जोंनि सिजौ टीमनिसिम आंनिफ्राय रिक्वेस्ट आखाइ खबजोबनानै होदो सिजौ सावथुननि थाखाय अनेक आर्टिस्टानो प्रमोशनाव बाहागो लादोंमोन एक्चुअली बिसोरनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर जासिबाय थेंक इउ खुलुमबाय गासैखौबो ओम प्रकाश आदा दिनैनि जा मोनसे जोबोर महत्वपूर्ण गोनां मोनसे हाबाफारि लादों बिथांखौ जोङो बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि गाहाय नेतारि मासिनिफ्राय आं जोबोरै साबायखर बावदों मादानि जा मोनसे खस्थ' 2019आवनो शुटिं खालामनायनिफ्राय बिथांनि बिग बाजेट जा मुभि जों बोसोरथाम नेयै नेनानै दिनै आंबो नुसिगोन बिथांनि जा मोनसे मेंनो रोङै खामानि मावनाय बर' फिल्म इन्डास्ट्रियाव दिनै बिथांनि नाजानायानो मोनसे इन्टारनेशनेल लेभेलाव बे सावथुनखौ बारहोनो हाबाय आरो बिथांनि बे सावथुना 50 सेकेन्ड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल जा इन्डियान पेन'रामा केटेगरियाव सिलेक्ट जाना दिन्थिजादों बेयो 26 बोसोर उनाव हाग्रामायाव जिनियारि बे 26 बोसोर उनाव बर'नि नैथि फिल्म सिजौआ बे इन्टारनेशनेल फिल्माव सिलेक्ट जादों बे जोबोर गोग्गाथाव बाथ्रा जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय आरो जोंनि बर' जाथिनि थाखाय आरो ओम दामोनखौ जों इन्सपायार खालामनो थाखाय बिसाया अरायबो रेडि जोंथ' जेनेबा थाखा फैसा होनो हाया नाथाय बिथांनि जा नाजानायाव जों बोलो होनानै बिसाया बिथांखौ बोलो होफानानै आरोबाव जाहाथे बेबायदि सावथुन दिहुनबावनो हायो आरो बेबायदि सावथुना मुंदांखा जायो गासै मुलुगाव जाहाथे दिन्थिजायो साइखेराव आर'ज गाबनानै बिथांखौ जों आरोबाव खेबसे इन्सपिरेसन होबावनानै बिसानिफ्राय आरोबाव साबायखर बावनानै आं आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनानै आं गासैनिसिमबो नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों
लोगोफोरनि दासो लासै लासै आरोबाव माने अडियन्सफोरा फैगासिनो थ' फार्स्टआव हला फुल जायाखैमोन ओमफ्राय लासैनो पुरा फुल जासिगोन थ' दाबो गोबां आलासिफोर दाबो सफैथ'वाखै थ' नायनोसै सोर सोर सफैयो थ' आं दसे जिरायबाय ओमफ्राय नै आंनि उनथिं दा सोर सोर दङ नायदो मेथाइखौ खोनाबायना ओमफ्राय दा थारमाने इउनिभार्सेल स्टुडिअ'निफ्राय सिजौनि प्रडिउसार ओमफ्राय बिजित बसुमतारी ओमफ्राय आदा कमलेश्वर आरो प्रिन्सि ब्रह्मखौ माने मान बावबाय थेंक इउ मान बावनायनि थाखाय इउनिभार्सेल हलनिसिम आरो बेयाव जोंनि इउनिभार्सेल सिनेमा हलनि अनाराबो दं एसे आखाइखौ एसे देखायहरबा मोजां जायो नामा एसे जोंना असिन्थ दा बे मलनिनो एक्चुअलि अनार जोंनि खाथियाव दं आदाया थ' लोगोफोर दा सिजौ मुभिखौ स्टार्ट होबाय थ' गासैबो नायबाय ओमफ्राय आं क्लिपिंसफोरखौ देखायला नोंथांमोनानो फैदो हलाव नायफैदो आरो माबायदि मोनदो प्लिज खोन्थादो ओमफ्राय दा थारमाने इन्टारभेल होबाय स' आं एसे आरो खनसे नायबावनि सोर सोर फैदों ओमफ्राय सोर सोर जिरायनानै दं दा नायदो लोगोफोर नानिमोनखौ बिथांमोनाबो जिरायनानै दं स' नै फाइनेलि दिनै लोगो मोनबाय बिराद मोजां मोनबाय बिथांखौ लोगो मोननानै I'm coming to watch Sijou film. सर का है मतलब भैया का है बहुत अच्छा लगा अभी इंटरव्यू हुआ है ओके कैसा लगा and all the best to Sam and you थैंक यू all the best थैंक यू लोगोफोर नै नानिमोनखौ लोगो मोनबाय ओमफ्राय जों वाशरुमाव फैनानै दा फट' सेसन माबायदि मोनदों दासिम मोजां मोनदों नायनानै दे होनबा फैदों ना नोंथांमोना थेंक इउ फैनायनि थाखाय अबे जायगानिफ्राय फैदों जों काजलगाव कुदुमतलिनिफ्राय फैदों काजलगावनिफ्राय बापरे गोजानथार माथो थेंक इउ फैनायनि थाखाय जोंनाबो सिजौफोरनानै फैदों ना अबे जायगानिफ्राय फैदों जोङो खामारपारानि खामारपारा किसान बाजार खामारपारा दे मोजां मोनदों फैनायनि थाखाय हेलौ हेलौ दे माबा आं थारमाने इन्टारभिउआव दसे ओंखारबोनायाव नै बिथांमोनखौ लोगो मोनबाय आरोना बिथांमोना सेकेन्ड श'नि थाखाय बाव जिरायनानै दङ नै आब'मोना आंनि लाइफखौ फैनानै मोजां मोनो आंथ' सिस्टारनिखौ नायबाय थाखायो आंनि लेंगुवेजखौ नांगौ मोजां मोनो नोंनि भइसखौ बिराद मोजां मोनबाय फैनायखाय आब'मोना फट' लानोसै आं इन्टारभेलाव ओंखारनायाव माने माला मुभिया जोबना थाखो पात्ताखौनो मोनाखै ओमफ्राय नै बिथिं फट' सेसन जागासिनो दङ माने जोबनायनि उनाव गासैबो जाय जाय फैदों बिथांमोनजों स' आंबो दसे थाबाय आरोना फट' सेसनाव थ' दा बयबो लासैनो ओंखारलांसिगोन थ' दा एसे रिभिउखौ लानोसै सोर सोर माबायदि मोनखो बहुत अच्छा लगा सबसे मिलके मतलब मुझे बहुत मन था मतलब इससे मिलने के लिए ये फिल्म का पार्ट हो गया मुझे अच्छा लगा थैंक यू फिर मिलेंगे अच्छे से मिलना है ठीक है बरपटाने से आप लोग भी आना है ओके अब जाते हैं ठीक है बाय बाय थैंक यू जाबाय अनसुला बसुमतारी एकदम सासेनि बिराद गिदिर फेन स' बिराद मोजां मोनबाय दिनै लोगो मोननानै फैनायखाय थेंक इउ स' माच गोजोननाय मोनबाय आंबो होननानै जोबोर मोजां बे एक्साइटेड जाबाय आं नायनानै जोबोर मोजां मुभिया आरोबाव लोगो मोनगोन स' राजेश दा অলপমান কৈ দিয়ক কেনে লাগিল বিৰাট ধুনীয়া হৈছে আৰু মই আশা কৰোঁ সকলোৱে যেন ভাল পায় আৰু মানে চাই পেলাই ইউনিক এটা মুভি আহিছে বহুত দিনৰ মূৰত বড়ো মুভি ভাল লাগিছে আৰু যেন সকলোকে কংগ্ৰেচুলেট কৰিছোঁ পূৰা গোটেই টিম থেংক ইউ ছ' মাছ বাই थैंक यू Diphu Mbak माबायदि मोनखो मोजां मोनदों बिराद मोजां थैंक यू लोगोफोर नै मोजाङै माने रायज्लायनोबो मोनाखै सरि लिंबाय खिन्थु मोजाङै रायज्लायनो मोनाखै ओरै सांसिनाव मालाबा आरो लोगो मोनबावगोन बिराद मोजां मोनदों नायनानै जोंहा दिपजा एरनो सा नायगोन बिसोर बुजिनाय नङा आरो हलाव जिरायनानै नायनो बिराद गोसो खामोन आरोना बिराद गोजोनबाय थैंक इउ फैबाय एसे गोजान सरि इमान गोजान लामा फैनायनि थाखाय थैंक इउ
नै बिनानावखौ लोगो मोनबाय बिराद मोजां मोनबाय बाजैखौ लोगो हमनो थाखाय जोबोद एक्साइटेडमोन आरो ओमफ्राय फाइनालि लोगो मोनमारबाय आरो नै दिनैहाय जोबोद मोजां नांबाय थानायालाय बै थांबाय हिमालयाव दे आं बेखौ नुनानै फैदों मालाबा थांगोन बेनाव एसे देलायनो मोजां मोनबाय दासो थांनो लेट जागोन खावसे थांबायानो खोमा बे थांबाय हटेलाव हिमालयाव थारमाने आलासिफोरखौ माबानो खावसेनिफ्राय नायबा जेबो बुजिया ओरैनो बिनानावमोन जेबो होनबा बुवा जा बे कोल्ड ड्रिंक दं ओके होगोन कोल्ड ड्रिंक दं एक साथ सब ब्लॉगर यहाँ देखो हाय कर दो सभी मेरे ब्लॉग में भी बाय नहीं दो मेरा टेंशन हुआ है आधा से देखोगे तो कुछ नहीं समझ में आएगा आपका भी सीन था ना कट दिया मेरा काट दिया मैं भी थी हाँ मैंने देखा लोगों फोन से नहीं नानी मन के लगा बंदा आरो फोन से तो सोशल मीडिया हैशटैग सिजू होनानै रिव्यू को होदो माबायदि मोनखो मेरा काम है बाय बाय मिलते हैं फिर से कभी बाय तो जोंना नै ब्लगारफोरा यूट्यूबार्स मीट एखे ओइ जिगिसिखौ फुननो दे जोंना यूट्यूबार्स मीटबो जालायबाय दिनै औ मा साफा नुदों बेयाव टप सिक्रेट चलो ओमफ्राय बुंदो एसे माबायदि मोनखो नोंसोरो गावनि एक्टिं खालामनायखौ दिनै गोदान माने गिदिर पर्दायाव नुनानै मोजां मोनदों गासैबो एक्सपिरियेन्सआ मोजां ना आरोबाव खालामनो गोसो दंना गैला सानसेबा खालामसै ओमफ्राय नोंना मोजाङैनो मोजां नोंसोर बिराद उन्दैमोन ना एकदम देरजोब्बाय दा अस्थिया नुजोब्बाय दे तो लोगोफोर जों बयबो थांनो ओंखारबाय दिनैनि प्रग्रामा मोजाङैनो थांबाय तो बयबो बाय बाय होदो तो लोगोफोर दिनैनि ब्लगा बेनोसै आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय तो मोजां मोनदोंबा अन्नानै भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ जुदि खालामथ'वाखैबा तो लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय